आंनि मुङा मुस्रि मिनिसोरां ब्रह्म आं बरागारि गामिनि सासे थागिबि आं दिनै ससियेल मिडियायावहाय सेन्ट्रेल बिपिएफनि आईटी सेलजों फोसावजानाय जे एलिगेशननि जे मोनसे बाथ्रा जे 2015 नि 1 तारिख मे खालि दुलाराय बर' फरायसा आफादा बरागारि गामिखौ मडेल भिलेज एबा मोनसे आदर्श गामि हिसाबै गायसननो थाखाय थि खालामनाय जादोंमोन। दा बे समावहाय आंखौ सासे कनभेनर हिसाबै बड'फा इउएन ब्रह्म चिल्ड्रेन लाइब्रेरी गायसननायनि मोनसे कमिटिनि कनभेनर हिसाबै आंखौ फाथिनानै होदों। दा बे समावहाय एबा बे समनिफ्रायनो दिनै आङो बे लाइब्रेरीखौ गायसननायनि हाबायाव नांथाबनानै दङ। दिनै बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव चिल्ड्रेन लाइब्रेरी गायसननायनि मुङावहाय जे बबेबा मोनसे एनजिअ बबेबा मोनसे सोरबा सासे कन्ट्रेक्टर बा सोरबा रायजो राजानिफ्राय थाखा फैसा खांनानै जे जाख्ल'नायनि जे बाथ्रा सिखारदों बे बाथ्राया थारैनो नंखाय। बियो राजनैतिक लाबालाबनि अनगायै जेबो नङा। दिनै जायफोर बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों बिथांमोना बे खामानिनि मुङाव जे जाख्ल'नायनि जे एलिगेशन होदों बिनि फोरमान होनो हागोन नामा? फोरमान होयोब्ला बिथांमोनजों चेलेन्ज खालामनो थाखाय आं राजि। दिनै बड'फा इउएन ब्रह्म चिल्ड्रेन लाइब्रेरीया बरागारि गामिखौ मोनसे आदर्श गामि गायसननायनि गिबि मोनसे आगान। दिनै बे लाइब्रेरी गायसननायनि गेजेरजोंहाय गामिनि साफ्रोमबो गथ'फोरनो जोङो माने मोजां मोनसे सोलोंथाइ होनो हागोन आरो बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो जोङो गामिनि साफ्रोमबो लाइमोनफोरखौ साफा साफा गियानि गुनि आरो साफा साफा गोरों गोरा मानसि खालामनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। दिनै सोरबाया गावबागावनि स्वार्थनि थाखाय सोरबाया राजनैतिकनि लाबालाबनि थाखाय बेफोर बाथ्राखौ दिनै माने एरखांनानै माने दाग फुननो साननाया थारैनो मोनसे निन्दा होथाव सोंखारिथाव आरो हुमखि होथाव। दिनै आङो बुंगोन जायफोर बिथांमोना बे हाबाफारिनि सायाव गाज्रि नोजोर होनानै खोथा बुंदों बै बिथांमोना थारैनो माने जानगाराव थानांगौ आरो बेखौ आङो मालाबाबो माने गनायनानै लानो हानाय नङा। बरागारि गामिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आदर्श गामि हिसाबै गायसननायनि जे हाबाफारि लादों बे हाबाफारियावहाय साफ्रोमबो रायजो राजाहा मोनफा मोनफा बिबान दङ। दिनै जों मिथिगौ जे बड'फानि आदर्शखौ जों फोथांनानै लाखिनांगौब्ला जों बरागारि गामिनि साफ्रोमबो मानसिफोरा बिथांनि आदर्शजों माने सोलिनो नाजानांगोन। जोङो बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजानो जों मेसेज होनो रोंनांगोन जे बड'फाया सासे माने थार गोसोनि सासे दैदेनगिरिमोन जाय माने हारिनि थाखाय मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय गावनि सारा लाइफखौनो माने सेक्रिफाइस खालामदोंमोन। दा दिनै जोङो गोग्गानानै बुंनांगोन बरागारिनि साफा साफा नागरिक हिसाबै जे बड'फा बायदि सासे सुबुङा जोंनि बरागारि गामियाव जोनोम मोनदों। बड'फा इउएन ब्रह्म चिल्ड्रेन लाइब्रेरीखौ लुनो थाखाय बबेबा बिटिसि गभर्नमेन्ट बबेबा स्टेट गभर्नमेन्ट बा बबेबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खुनु मालाबाबो फान्ड खालामाखै। बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जा एसे एनै हायो जमा खालामनानै जों कनस्ट्राक्सन कमिटिनो बेखौ गथायदों आरो बेजोंनो दिनैहाय माने बे चिल्ड्रेन लाइब्रेरीखौ लुफुंनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बे दिनैसिमबो जोबाखै। बरागारि गामिखौ मडेल भिलेज गायसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बे चिल्ड्रेन लाइब्रेरीनि गेजेरजोंनो जागायजेनदों आरो बिनि उनावबो जों आसा खालामो कनस्ट्राक्सन कमिटिनि सासे कनभेनर बा सासे कनभेनर हिसाबै जे इयुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जे थांखि बे थांखिखौ माने मोजाङै मोजां मावफुंलांगोन बेखौ जोङो माने गोग्गोमै आसा खालामो।
दिनैहाय आं दहाय एसे आगोल सिगाङाव बुंनाय बायदि जे बे चिल्ड्रेन लाइब्रेरिखौ लुफुंनो थाखाय सोरबा माने कन्ट्रेक्टरनिफ्राय सोरबा रायजो राजानिफ्राय बा बबेबा मोनसे NGOनिफ्राय थाखा कालेक्सन खालामनानै माने सोरबाया जाख्ल'दों बे नङा सोरबाया बुंदों दानि UPPL हान्जानि आफादगिरि प्रमद बर' सारखौ माने बे लाइब्रेरियावहाय लुनो थाखाय कालेक्सन खालामनाय फैसाखौ बाहायालासिनो गावसोर 3 थाला 4 थाला बिल्डिं लुनानै लादों होननाय बाथ्राया थारैनो माने नंखाय आरो सोंखारिथाव बाथ्रा बेफोर जाहैबाय मा अनला ओंख्रियाव आगान थायैफोर बादि मोनसे बाथ्रा आरोखि बेफोर बाथ्राखौ बुंनो माने लाजिनांगौ आं बरागारि गामिनि नामा ओरैनो गपिनाथ मोसाहारि एबसुजों गालागाथा मोसाहारि होननानै आं बांसिन रायजो राजायै मिथिहोनाय जायो दा दुखुनांथाव खौराङा बेल'नो ससियेल मिडियायाव प्रबिन ब्रह्मआ फाउन्डेसन स्ट'रखौ सेबखांनानै लांनानै बे जोंखौ कनस्ट्राक्सन लाइब्रेरि लुनायनि कनस्ट्राक्सन कमिटि लोगोसे दानि आगोलनि एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' दानि UPPLनि प्रेसिडेन्ट बिथांखौ मुं सुनानै बे बाथ्राखौ बुंदों बेयो जोबोद मुगैथाव आरो राजनितिक भाबै मुलाम्फा लानानै बाथ्रा बुंनो नागिरनाया बेयो जोबोद दुखुनांथाव प्रबिना माने जोबोद फोथायथावै आरो निन्दा होथावथाव खामानि मावदों फोथायजाथला बे उन्दैखौ फोथायोमोन आं बिसेसकरि फोथायोमोन दा बेखौ बेबादि नंथारै रावखौ बुंनायनिफ्राय आं बिनि सायाव बिन्दुसेबो खोथासेबो फोथायनाय गैला माने एबसुखौ मुं सुनानै गाज्रि मुं सुनानै मावनाय आंनि लाइफआव आं दा दिनैसिम बादायलांबाय 65 इयार्स जाबाय आं खुनुदिन मावफेराखै थाखा गरसेबो जाफेराखै अनेक बिदिनो गामिनि खामानि ससियेल लाइफआव अनेक मावबोदों दा प्रबिननि रावखौ लानानै सेन्ट्रेल BP एबा जे धरनै राजनितिक बाहायनानै बाथ्रा ससियेल मिडियायाव होबाय बेयो एसे मुगैथाव जादों प्रबिननि रावजों लानानै नङै मानसिफोरखौ फामफबफानाया बे थिग जायाखै खिन्थु आगोलनि जे सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि प्रमद बर' दानि UPPLनि आफादगिरिया माने जे धरनै सिन्था खालामदों मडेल भिलेज दानायनि BTRखौ मोनफ्रोमबो गामियावनो लासै लासैनो बेबायदिनो मडेल भिलेज बानायलांनायनिसो बिथाङा सिमां दङ लिडार हिसाबै आङो